खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आसामनि चीफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सनोवाला गुवाहाटीनि खानापारायाव आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव मोनसे केबिनेटनि मिटिं जिरायदोंमोन जेराव बिथांमोनहा माखासे गोनां थांखि एबा डिसिजनफोर लादों सेथियाव दङ केबिनेटआ बीटीसी एबा BTR नि बिसायख'थिखौ फैगौ 15 डिसेम्बर एबा 15 डिसेम्बरनि सिगांनो खुंफुंनानै होनो थाखाय स्टेट इलेक्शन कमिशनखौ खावलायदों लोगोसे बिथांमोना बुंथिबावदों BTR नि बिसायख'थि जाजासिम BTR आव गभर्नर रुलानो सोलिबाय थागोन नैथियाव दङ आसामाव थानाय गौशालाफोर एबा मोसौ बाथोनफोरनो मोसौखौ नायनो एबा जाहोनो थाखाय फान्ड होगोन होननानै केबिनेटआ थांखि लाबाय थामथियाव दङ खोला सालमारायाव मोसौ फालांगि खालामग्राफोरखौ हमनो थांनायाव फुख्रियाव गोग्लैनानै थैनाय आसाम पुलिसनि कनस्टेबल रबेन दासनि न'खरनो 5 लाख रांनि जायगायाव बेखौ बारायनानै 10 लाख रां होसिगोन होननानै थांखि लाबाय ब्रैथियाव दङ माजुलियाव लुनो गोनां ब्रिजनि थाखाय जि गोनांथि जेरै बाला अन्थाइ सिमेन्ट बेनि अनगायैबो जि गोनांथि जागोन बेनि सायाव GST रयेल्टी आरो लकेल टेक्स होनांनाय नङा बाथियाव दङ आसाम एक्सेस रुल 2016 नि सायाव केबिनेटआ सोलायनायखौ लाबोबाय सिगां 2016 नि नियम बायदिब्ला जि डिस्ट्रिक्टनि थाखाय जौ दखान होनो लाइसेन्स दिहुनदोंमोन बे जायगायावल' जौनि दखानखौ होनो हायोमोन दा बेखौ सोलायनानै मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टआवबो जौनि दखान खुलिहैनो हानाय खालामनानै होबाय तेजपुर पुलिसआ गारि खावग्रा मोनसे ग्रुप एबा हानजानि सानै मानसिखौ हमनो मोनदों सानै मानसिनि मुङा दिपज्योति सरगियारि आरो साजन दैमारि बिसोर सानैबो थेलामारानि बिसोर सानैजोंनो गहपुरनि सासे दंबावोमोन बिनि मुङा प्रणब बनिया बियो दा खारखुमानानै दङ पुलिसआ बिसोर सानैनिफ्राय गंबा बाइक मोननो हादों पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला बिसोर गासै साथामा इन्टारनेशनेल बाइक आरो गारि खावनायनि हानजायाव आखाइ दङ बेराफारसे हमजानाय सन्जय दैमारिया गावखौ सासे दिन हाजिरा खामानि मावनानै जाग्रा होननानै सिनायथि होदों आरो गंसेल' बाइकखौ खावदों होननानैबो बुंथिनानै लादों लोगोसे इन्टारनेशनेल बाइक खावनाय आरो फाननायाव बिहा जेबो आखाइ गैया होननानै बुंथिनानै लादों आरो ध्रुबज्योति सरगियारिया गावखौ केरेलानि मोनसे कम्पानियाव खामानि मावग्रा होननानै सिनायथि होदों लोगोसे बाइक खावनाय आरो फाननायाव बिहा जेबो आखाइ गैया होननानै बिथाङा बुंथिदों आरो सन्जयखौबो बियो सिखाव होननानै मिथियामोन होननानै बुंथिनानै लादों तिनसुकिया जिल्लानि बागजानाव गोलाव समनिफ्रायनो गेस गनानै अर खामनायखौ खोमोरनो थाखाय बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन सिभिलियन ट्रेन्सपर्ट एयारक्राफ्ट एन्टनफ AN-124 आव 59,000 केजिनि मेसिनखौ कानाडानिफ्राय लाबोबाय एन्टनफ एयारक्राफ्टआ ओरैबायदि गिदिर दि बेखौ गुवाहाटी आरो डिब्रुगड़नि एयारपर्टनि रानवे एबा खारग्रा लामाया सामलायनो हाया बिनि थाखायनो बेखौ कलकातानि एयारपर्टआवसो लेन्डिं खालामनो गोनां जादों अर खोमोरग्रा मेसिनखौ दा मोनसे स्पेशल ट्राकजों कलकातानिफ्राय बागजानसिम लांगासिनो दङ बियो सौहैनायाव सप्तासेनि बारा लानो हागौ मानोना बियो मोनायावल' खारगोन अइल इन्डियानि स्पक्सपार्सन त्रिदेब हाजरिका बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बे मेसिनजों अरखौ फैगौ सप्तानिफ्राय खोमोरजेनगोन आरो नभेम्बरनि जोबनायाव अरखौ खोमोरहैनो हागोन होननानै बिथाङा बुंथिदों आसाम गभर्नमेन्टआ प्राइभेट स्कुल एबा सोरखारि नङि स्कुलफोरनि एकाडेमिक इयार 2021 निफ्राय 2022 नि फिसखौ मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों थि खालामनानै होबाय बे नटिफिकेशनखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि अफ एलिमेन्टारि एन्ड सेकेन्डारि एडुकेशन बि कैलान चक्रवर्तीया इस्यु खालामदों बे नटिफिकेशननि गेजेरजों प्रि प्राइमारि आरो क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिमनि बोसोरसेनि फिसआ 27,000 रांल' जानो मोनसिगोन क्लास 6 निफ्राय क्लास 10 नि बोसोरसेनि फिसआ 32,000 क्लास 11 आरो 12 नि साइन्सनिया 37,000 आर्ट्सनिया 32,000 कमार्सनिया 33,000 आरो दस्रा स्ट्रिमनिया 35,000 लोगोसे बे नटिफिकेशननि गेजेरजों रोखा खालामनानै होखादों दि टटेल फिस जेरै एडमिशन फिस टिउशन फिस स्पोर्ट्स एन्ड कालचार फिस बेफोरो बे टटेल फिसनि सिङाव थागोन ट्रान्सपोर्टेशन फिस जेरै स्कुलाव थांनो थाखाय बासजों थांनाय बेफोरनि फिसआ टटेल फिसाव थाफानाय नङा बेनि अनगायैबो बबेबा मोनसे प्राइभेट स्कुला जुदि होखानाय सरकारि फिसनिख्रुइ बांसिन लायोब्ला बेनि थाखाय स्कुला मोनसे प्रप'जेल गथायनांगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो
इन्डियान नेभिनि गिबिसिन साथाम हिन्जाव पाइलट लेफ्टिनेन्ट दिव्या शर्मा, लेफ्टिनेन्ट शुभांगी स्वरूप आरो लेफ्टिनेन्ट शिवांगी बिसोर इन्डियान नेभिनि एमआर मिशन एबा सुथुरखौ नोजोर लाखिग्रा डर्नियर एयारक्राफ्टखौ सालायसिगोन। इन्डियान नेभियाव बिसोर साथामनि सिगां रावबो हिन्जाव अफिसारखौ बे डर्नियर एयारक्राफ्टखौ सालायनो होआखैमोन। दा बे साथाम बिथांमोनहा बे एयारक्राफ्टखौ सालायगोना हिन्जावफोरनि मादाव गिबिसिन। एन्टी साबमेरिन आईएनएस कवरत्तीखौ मैया विशाखापट्टनमनि नेभेल डकयार्डआव इन्डियान नेभिनो गथायबाय। बे आईएनएस कवरत्तीनि गेजेरजों थाबैनो सुथुरफोरनि साबमेरिनखौ नागिरनानै दिहुननो हायो आरो गोजाननिफ्रायनो गावनो हायो। आसाम पुलिसा साथाम मानसिखौ याबा टेब्लेटजों लोगोसे हमदों। बिसोर साथामनि मुङा हुसैन आहमेद 21 बोसोर बैसोनि, नवाज 20 बोसोर बैसोनि आरो वाहिदार 19 बोसोर बैसोनि। बिसोर साथामखौ आसाम पुलिसा कार्बि आंलंनि दिलाइ बाजारनिफ्राय हमनो हादों। आसाम पुलिसा माखासे खौरां मोननानै गंसे ट्राकआव नागिरनायाव गासै मोन 20 पेकेटनिफ्राय गड़ 40,000 याबा टेब्लेट हमनो हादों। इउपि पुलिसनि साब इन्सपेक्टर इन्तिजार आलीखौ गनायथि गैयालासे दारि लानायनि थाखाय सासपेन्ड खालामबाय। इन्तिजार आलीया इउपिनि भागपत पुलिस थानायाव थांनाय बोसोरथामनिफ्रायनो साब इन्सपेक्टर पस्टआव साख्रि मावोमोन। भागपत पुलिस थानानि एसपि अभिषेक सिंहआ बुंथिनाय बायदिब्ला साब इन्सपेक्टर इन्तिजार आलीखौ दारि हनो थाखाय खेबथाम वार्निं होखानाय जादोंमोन आरो दारि लायोब्ला पारमिसन लानो थाखाय बिथोन होदोंमोन। बिथांनि बुंथिनाय बायदिब्ला पुलिसनि मेनुवेलनि नियम हिसाबै सिख धोरोमनि पुलिसफोराल' दारि लानो मोनो, नाथाय इन्तिजार आलीया गनायथि लायालासेनो दारि लादोंमोन। बिनि थाखायनो बेखौ सासपेन्ड खालामनाय जादों होननानै बिथां एसपिआ बुंथिदों। जम्मु एन्ड काश्मीरनि बारमुल्लायाव मैया सानै उदखारिफोरा सारेन्डार जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिस आरो आर्मिया माखासे खौरां मोननानै बारमुल्लायाव जइन्ट अपारेशन खालामदोंमोन। अपारेशन खालामनायाव गावलायलायनायबो जादोंमोन। उनाव जम्मु एन्ड काश्मीर पुलिसा उदखारिफोरनि नखरनि मानसिफोरखौ गावलायनाय जायगायावनो लानानै फैनानै नखरनि मानसिफोरनि गेजेरजों उदखारिफोरखौ सारेन्डार जाहोनो बिथोन होदोंमोन। सारेन्डार जानाय उदखारि सानैनि मुङा आबिद आरो मेहराज। बिसोर सानैया गोदानैसो उदखारि हान्जायाव जइन जानायमोन। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 77,59,252 देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,17,330। हामनाया 69,45,879। आसामाव दासिम 2,03,282 देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,77,659। दासिम 24,724 देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 896। मैया सानसेनि गोदान केसा 508, हामनाया 1,584 आरो थैनाया 7। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।